बे प्रमद बर'आ होनाय गुन्दैखौ जायै जायै प्रमद बर'आ होनाय दानाखौहाय सोलायै सोलायै मिडिया लेंहर नाम्बार्स देखायनो जोंखौहाय धमकी होग्राया सानहर धमकी होग्राफ्रा बहा खारलांजोबखो फालाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअ लानानै फैनाय जादों। ससियेल मिडियायाव आं नुदों रायजोफोर, सानै एनडिबि खिरा, सासेया जाहैबाय नैबे मोख्रा जाथि आरो सासेया जाहैबाय मदारु। बे सानैनि बाथ्राखौ लानानै आं दिनैहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बिनिनो सिगाङाव गिबिसिनथाराव नोंथांमोना इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। बे समाव रायजो राजा नोंथांमोन, जों बयबो मिथिगौ मैयानि समावहाय आसामनि खानाफारायावहाय, गुवाहाटीनि खानाफारायावहाय एनडिएनि केन्डिडेटफोरनि मन्थ्रि सायख'नाया जोबथा समायखिरा लानानै थांबाय। बिपिएफ पार्टी जानानै बिजेपि आरो एनडिए हिसाबै बर'फोरनिफ्राय सासे शरण बर' सारा आरोबाव नैथि खेब केबिनेट मन्थ्रि मोनबावबाय। बेखौ जों नुदों। जोङो नुगोन बोसोरबानि गेजेरावहाय माबायदि मावलाङो। बेखायनो आं रिक्वेस्ट खालामदों रायजो राजा नोंथांमोनखौहाय, नोंथांमोना इउपिपिएल पार्टीनिया गासैबो कन्ट्रल खालामनानै था, बिथांमोना माबायदि मावो नायलांबाय था। दानिया फैदो प्रमद बर' सारा मा बुंदों। बिथांनो बावो, हामलायथि बावो। बिथाङा नैथि खेबनि थाखाय आसामनि सीएम महरै दिनै समायखिरा लादों आरो मिजिंथिदों जे बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे आसामनि माखासे जेंनाफोरखौ बिथाङा सुस्रांगोन। बर' माहारिनि थालांनाय जिखिनि माखासे जेंनाफोर दङ, सोलोंथाइनि जेंना, हा हुनि जेंना, राजखान्थियारि जेंना, बिटिआर गोरोबथा इमप्लिमेन्टेसननि जेंना, बेफोरखौ मावफुंनायावबो बिथाङा माखासे बिफाव लागोन, आं बेखौ मिजिंथिदों। रायजोफोर, इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सार, गासैबो हादरनि मानसियानो प्रमद बर' सारखौहाय गनायो। नाथाय सोर गनाया? बर'नि सासे लिडार, बिपिएफनि सीएम। मोनफ्रोमबो स्टेटनि सीएम आरो मन्थ्रिफ्रा प्रमद बर' सारनि बुंनायफोरखौहाय गनायो। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, माखासे जेंनानि थाखाय प्रमद बर' सारनि खोथा बाथ्रा दान्थेनो हायैनि थाखाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय इउपिपिएल पार्टीखौहाय सेन्ट्रेल सरकारा नायगार फेजेनदों। जाहोना जाहैबाय बिथाङा एनडिएजों थायाखै, बिजेपिजों थायाखै। बेनि खारनावनो प्रमद बर' सारनि सरकारा बायनो गोनां जादों। बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो रिक्वेस्ट खालामदों, इउपिपिएल सापर्टार्स नोंथांमोना धैर्य हमनानै था। फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेरसिमहालागै दानि जे सोलिबाय थानाय सरकार बिपिएफ पार्टी, बिथांमोना माबायदि खामानि मावो नोंथांमोना नोजोर होलांबाय था। जों खोनादों आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि मासिगिरि बिश्वजित दैमारी साराबो बिटिआर एकर्डखौ मावफुंजानायखौ लुबैदों। दिनै जों खोनानो मोनदों ससियेल मिडियायावहाय बिटिआर एकर्डआ सा साज्रांजों एकर्ड नङा रायजोफोर। बिटिआर एकर्डआ मावफुंजायोब्लानो सेपारेट स्टेटनि लामाया गेवो। बेखौ नुनानैसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ इउपिपिएल सरकारखौहाय बोख्लायनानै दोनफिनदों। मोनथिगौना रायजो राजा नोंथांमोना? बेखायनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि मासिगिरि बिश्वजित दैमारी सारा दिनैनि समाव जोङो खोनानो मोनदों बिथाङा बिटिआर एकर्डखौ मावफुंजोबनांगौ होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। दानिया नैथियाव रायजो राजा नोंथांमोन, मोख्रा जाथि मासे आरो मासेया मदारु। नैबे मोख्रा जाथिनि भिडिअखौहाय आङो गोबां नायगासिनो दङ। मा बाथ्रा बुङो बिथाङा ना? खोनानो मोनदों सानैबोथ' एनडिएबिखा होननानै आं मिथिदों। सासेयाखौथ' एनडिएबि होननानै मिथिखाबाय आङो। नाथाय बेखौबो एनडिएबि होननानै आङो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय खोनानो मोनदों। दा नैबे मोख्रा जाथिनि दैदेननायावनो एक्स एनडिएबि फरामनि माखासे मानसिफ्रा मुस्रुमफोर बायदि बिपिएफआवहाय थांनाय एमएलए इलेक्सनाव सापर्ट खालामदों। जों बेखौ नुदों। नाथाय आं बिथांनियावहाय माखासे कुइसन खालामनो सानदों। नोंथाङा सासे एनडिएबि हिसाबै मा थांखि लानानै एनडिएबिआव थांनायमोन? बिनि फिननायखौ होलाय। सानैबो
नोंसोर सानैबो मा खारनै मा थांखि लानानै माखौ हास्थायनानै एनडिएफबि आव जइन जाहैनायमोन? मानो आखायाव अस्त्र लानानै हाग्रा बंग्रा खारनानैहाय मा हास्थायनानै नोंथांमोना एनडिएफबि आव जइन जानायमोन? गावनि जाथि खुरमाखौ फेदेरनो ना साख्रि मावनो ना नोंथाङा गावनि उदैखौ फिसिनो? रायजोफोर, आंनि कुइसना बेसो। दा रायजो राजाफ्रा मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआवहाय फिननायखौ हरनो हागोन। दा आं बेखौ सिदा बुङो, बे मोख्रा जाथिखौहाय सासे नोंथाङा गियान गोनां एनडिएफबिब्ला रन्जन दैमारि सारखौ थगायदों होननानैहाय मानो बुंबाय थादों? हा? इउपिपिएल नि सीएम खौहाय रन्जन दैमारि सारखौ थगायदों होननानै मानो बुंबाय थादों? ना रन्जन दैमारि सारनिफ्राय नैबे मोख्रा जाथिया गोरोंसिन नामा? रायजोफोर, आरो जुदि इउपिपिएल नि सीएम रन्जन दैमारि सारखौ थगायदोंब्ला अब्ला रन्जन दैमारि सारा हारिनि सोमोन्दै जेबो मोनथिया नामा? हा? बिनि फिननायखौसो नांगौ आंनोहाय। नोंथांमोना बर' जाथिखौहाय एनडिएफबि हिसाबै नासयनो थाखाय पार्टी दादोंमोन ना खौसे खालामनानै गोजोन लाबोनो थाखाय पार्टीयावहाय थांदोंमोन? बिनि फिननायखौ नांगौब्रा आङो, मिथिबाय दा? 5 बोसोर खुनु दावराव दावसि गैयाजासे नोंथांमोननि एकर्ड खालामनायनि गेजेरजोंनो बर' जाथिया गोजोननायखौ मोनदोंमोन। नाथाय नोंसोर बायदि नेर' माइन्डनि खर' गाज्रि मानसिफोर थानायनि थाखायनो बिपिएफ पार्टीयाव बेबायदि मानसि जमा जानायनि थाखायनो दिनै बिटिआर एकर्डआ मावफुंजायाखै आरो बर' रायजो राजाफ्राबो गोजोन मोनाखै। रायजो राजा नोंथांमोन, बिटिआर एकर्डखौहाय जुदि नोंथांमोन बायदि मानसिया सापर्ट खालामोमोनब्ला जायफोरनि एनडिएफबिफोरनि केसआ दासिमबो जोबाखै बेफोरबो जोबगौमोन, रन्जन दैमारि साराबो गगौमोन। नाथाय नोंसोर बायदि खर' गाज्रि गोथौयै साननो रोङि सा साज्रांजों गावनि साननायखौल' हास्थायनानैहाय जाफुंहोनो लुबैनाय नै बिसोरबायदि मानसिनि थाखाय एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि साराबो गवाखै आरो केस नांनानै थानाय बिथांमोनाबो सहाय मोनाखै। माथो बुजिदों नोंथांमोनानो? आं बुङा सानदोंमोन ससियेल मिडियायाव नैबे मोख्रा जाथिया इउपिपिएल नि सीएम प्रमद बर' सारखौल' दुसिबाय थादों। बेनिखायनो नोंथांनाव क्लियारलि सोंनो सानो आङो, नोंथाङाबो इंलिश गोरों हयथ' ना? इंलिश गोरोंबा बबे दफायाव बिटिआर एकर्डनि बबे दफायाव लिरनाय दङ बड'लेण्डआ फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जाबाय होननानैहाय बबे दफायाव लिरनाय दङ बेखौ नोंथाङा श' खालामनानै रायजो राजानो दिन्थि, खुगाजों बुंनानै नङा। ओरैबायदि मोजां मोजां दफा दङ बिटिआर एकर्डआवहाय जुदि मावफुङोब्ला बर' जाथिया सेपारेट स्टेट जानायनि लामायावबो फैयो। बेबायदि एना एनि खालामलायबाय थानानै बेबायदि बखिलायबाय थानानै मा जानो? रायजोफोर, बबे सरकारा मा खामानि मावदों बेखौहाय रायजोआबो नुदों। नोंसोर बायदि गोहो गोलोन्दां गावनि उदैखौल' सानग्रा जाथिनि थाखाय साननो रोङै नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो इउपिपिएल पार्टीया दिनैहाय गोग्लैफिननो गोनां जादों। नाथाय जों नेगोन, नायगोन बेसेबांसिम बिपिएफ पार्टीया बर'खौ नासयो, बेसेबांसिम नासयनो हायो नायगोन रायजोफोर, मिथिबाय ना? नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो दिनै बिपिएफ पार्टीया देरहाफिननाय जोङो नुनो मोनदों। बेसेबां थगायगोनब्रा बर' रायजो राजाफोरखौहाय? बेसेबां थगायना भट लानो सानदों नोंथांमोनानो? नोंथाङा गाज्रिमोन दामोन आं नोंखौ कुइसन खालामो, नोंथाङा एनडिएफबिआव मानो थाङा? 36 बोसोर एनडिएफबि दावहा नांनायखौहाय नोंथाङा मा साननानै जइन जाहैयामोन? आरो बर' जातिखौहाय रैखा खालामनायावहाय हेफाजाब होनायनि ओंथिया मा फोरमायदों? नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो दिनै एनडिएफबिफोरनि नामानो गैया जानो थांगासिनो दङ, मिथिबाय? आरो आं सिदा बुङो, हाग्रामा महिलारिया फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय जुदि बख'नो हायोब्ला आङो ओरैबायदि रंजागोन, हाग्रामा महिलारिखौहाय अरायबो आङो सार बुंनानै भिडिअ बानायलांबाय थागोन, मिथिबाय?
स' गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।